हेलो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय फ्री फायाराव माखासे निउ सेटिं लागायना होलायबाय। बे निउ सेटिंनि बागैनो दिनैनि भिडिअ फुरै सावरायलांगोन। जोङो माबायदि दिनैनि सेटिंआनो जाहैगोन ग्लुवालजों आरो ग्रेनेडजों जोङो माब्रै आलदा आलदायै बहायना लानो हायो। जोङो बिनि बागैनो फुरै सावरायलांगोन। बिदिबा फैदो जोङो भिडिअखौ सुरु खालाम। दिनै भिडिअखौ सुरु खालामनायनि सिगां नोंथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट खालामबावनो लुबैदि नोंथांमोना आंनि फायार बड' इनफो इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो आरो साइडआव थानाय अल नटिफिकेसनखौबो अलाव थुनानै लाब्लानो जाबाय, जाहाथे गोदान भिडिअ आपल'ड खालामोब्ला नोंथांमोना थाबैनो नुनो मोननाय बायदि। नोंथांमोननि सिगाङाव आरो मोनसे रिक्वेस्ट खालामबावनो लुबैदि नोंथांमोननो मोनफ्रोमबो भिडिअआव आङो माखासे गिभअवे लाखिनो सानदों। नोंथांमोना बे गिभअवेखौ मोननो थाखाय दायो मा खालामग्रोनांगोन, नोंथांमोना आंनि चेनेलखौ 1000 साबस्क्राइबार आरो 1000 लाइकनि टारगेट खालामदों। बे टारगेटखौ नोंथांमोना थाबैनो कमप्लिट खालाम। जेब्ला बे टारगेटआ कमप्लिट जागोन अब्लानो आं नोंथांमोननो थाखाय मोनफ्रोमबो भिडिअआव माखासे गिभअवे लाखिगोन। नोंथांमोना बे गिभअवेखौ जायनो लाकि उइनार गोग्लैगोन बिथाङानो मोननो हागोन। बिदिब्ला फैदो जोङो भिडिअनि बागै थांदिनि। जोङो दायो फैदो सेटिंआव फैबाय। सेटिंआव फैनानै जोङो नैबेयाव कन्ट्रल लिरनाय दङ, कन्ट्रलाव फैबाय। कन्ट्रलाव फैनानै जोङो ग्रेनेड आरो ग्लुवालनि बागैसो सावरायगोन नालाय, जोङो बेयाव माखासे सेटिं दङ फ्री फायारनि। बेफोर सेटिंनि बागै नोंथांमोननो भिडिअ नांगौबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय, जाहाथे आङो नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ लाबोनाय। जोङो दायो सावरायगोन ग्रेनेड आरो ग्लुवालनि बागै। जोङो फैबाय, नैबे ग्रेनेड स्लट लिरनाय दङ, बेयाव सिंगोल स्लट आरो डाबल स्लट लिरनाय दङ। जोङो सिंगेलाव होयोबा जोङो ग्रेनेडजों ग्लुवालजों जमा थागोन आरो डाबल स्लटआव होयोबा जोङो डाबल होगोन। जेरै जोङो कास्टम मोडआव फैबाय, जोङो दायो नायदो बेयाव ग्रेनेडजों बेयाव ग्लुवालजों थाफागोन आरो डाबलाव होयोबा जोङो ग्लुवाल आरो ग्रेनेड बे मोननैबो आलदा आलदा जागोन। बिदिब्ला नोंथांमोननि सिगाङाव आरो मोनसे माबा खालामनानै गेम प्ले खालामनानै देखायनोसै, ससेनो गुसुङै नोंथांमोना नायबानो जाबाय। जों दानिया गेमखौ अपेन खालामबाय, बेयाव ग्रेनेड लाबाय, ग्रेनेड थांबाय आरो लाबाय आरो बिनि उनाव ग्लुवाल लाबावनोसै। जोङो दायो ग्लुवालखौ लाखांबाय आरो नायबानो जाबाय। दायो नैबे ग्लुवालजों ग्रेनेडजों दायो आलदा आलदा थानानै दङ। जोङो बेबायदि सिस्टेमाव जोङो बहायनानै लानो हागोन। जोङो ग्लुवालजों ग्रेनेडजों आलदा आलदायै जोङो नोंथांमोना इउज खालामबायबो नै माबायदि ग्रेनेडजों ग्लुवालजों जमा थाया, आलदा आलदा बहायनानै लानो हागोन। नोंथांमोनाबो बेबायदिनो बहायनानै लानो हागोन आरो इजि जागोन नोंथांमोननो ग्लुवालजों ग्रेनेडजों गारनो थाखाय। बेनिखायनो नोंथांमोनाबो बहायनानै लाब्लानो जाबाय। बेबायदिनो दायो नुखाबाय जानांगौ नोंथांमोना माबायदि गेम प्ले खालामनायाव ग्रेनेडजों ग्लुवालजों बोरै आलदा आलदायै थायो। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होबानो जाबाय। आरो नोंथांमोना आंनि मोनफ्रोमबो भिडिअनि गिभअवेखौ मोननो सानदोंबा नोंथांमोना थाबैनो 1000 साबस्क्राइबार आरो 1000 लाइकनि टारगेटखौ कमप्लिट खालामना होदो। बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै। जय हिन्द, जय भारत, बाय बाय।